everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' दिनैहायनि भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा? दा जोङो आंनि हासबेन्डजों आंजों थांनो ओंखारदों आरोना दिनैहाय माने हा खोगोन। ओमफ्राय गोबाङानो सोंहरदों आरोना जोंखौ एक्सट्रा जानोसै नामा, बेलेगाव न' खाबाय हासबेन्ड वाइफ सानैजों जुदा जानोसै नामा, ज' थाला नामा इदि होननानै सोंदों आरोना बुहुदानो। ओमफ्राय आङो रिप्लाय हरनाय जायाखैमोन। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों गासिबखौबो रिप्लाय खालामगोन नोंथांमोननो जे जों जुदा जामारसिगोन नामा। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। ओमफ्राय सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला आरो जोंनि भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक मोनसे खालाम आरो जोबनायाव कमेन्ट खालामनो दाबाव। एसे दा फुंनि सम नालाय ओमफ्राय एसे गोजांज्रिउ मोनोना दासिमहालागिबो दाबो एसे गोजांनाया दङ। फुंबाथाय गोजाङो। नै दा टाइमा जाबाय 6:30 जाबाय आरोना। ओमफ्राय एसे गोजांज्रिउ मोननायखाय आं सुइटार गानना लादों आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दा जों थांनोसै आरोना। सोमना दोनदोंमोन आं मैया गावखौनो जाफैदो होननानै। गाव आरो फैनानै माबायासै जायाखै। मैयाबो कलेज थांदोंमोन इयाव? मैयासो मोनफैदो। मैयासो मोनफैदों ना? शिलं ना मा होनदोंमोन? मेघालय। मेघालय। काहिलिपारा जाना थांनांगोन। दे मा जाखो नोंलाय सुजि जानायालाय ओंखाम उखै दोननायालाय? बिदिनो जानो होन्दोंना दालि दं जा। ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय आरोना। मोनफैनानै दायो सुजि एवगासिनो बिथिंजा। फुङाव ओंखाम जाबाखैमोन नालाय ओमफ्राय सुजि एवफैबाय आरोना मोनफैग्रिनो। बिथिंजा हासबेन्डआ जिरायना दं। न'आ एसे बेलेग बोरैबा जाना दंजोबो आरोना। दासो न' खागासिनो नालाय एसे सेफायनानै बेखौ गोदानसो थिं होथेजोबदों आरोना जिरायनो आन्था ओरैनो। ओमफ्राय दा सुजि एवगासिनो, लाल साहा फुदुंगासिनो। जाबाय फैदो। फाय सुजि मानोथो माबा बानायासै? हा लाबोबाय नै। जाखांदो। दायो ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर। गोलोमफ्रुजोब्बाय बयबो जाखांजोब्बाय। ओमफ्राय नै बेसेबां हाबाय आरोना थालायनो ना मा होनो बिथानि जाबायना बिसिनि गोजौआ। दिनै हा लाबोदों आरोना। आं होनफ्लांबाय थायो खिन्थु बियो बारा लायाखै आरोना। एसे माबायनो दङ, दाखालिसो खालामदों नालाय सानैखिनिखौ। ओमफ्राय नै हा लाबोदों बिथिं गोबांथार। केमेरा लाग्राया नुबाय। आंहासो सुखुरलांबाय। बोला लांलायबाय आंहासो फेन्दा। नों मानो नाया? इयाव माबा दङ जाननानै। इयाव इफोर हाखौ गासिबखौ इयाव सोजोबगोन खोमा ना? ओमफ्राय नै इथिं आरो मोनसे रुम बानायबावगोन आरोना। इथिं नै बेखौ बोखारगोन आरोना लोगोफोर। बे रुमखौ पुरा बोखारगोन, बैसिम बारायबावगोन आरोना। दा इखिनिखौल' खालामथ'ग्रोबायथ'। फसाय एबार फावसायना आरो थाफ्लिया सिलांगोन आङो। हासिबनो ओंखारदो र'। नै समायना इ बाथोन जानो हायो आरो ओंखाम। ओइ जि मोजां नायनो हाखायो। भिडिअ लानि दे। जना इ मिनिबानो मिनिना होयो नायलाय। ओइ ओं अनथावथाव गथ'आनो। समायना नानि ओं नाम दोननो रोंसोगो इसा। माइनाव नै इयाव मबाइलाव नुबा नायगोन इयो खिथियाव नाय खनसे। नै गोजोननाय समायना। नै समायना नै नायथाराहाय। नै समायना उन्दुवाखै।
र' नै समायना समायना आयु जि अन्थाव मिनिखायो गथ'आ समायना समायना नै समायना नै नायनाय मा जोंदो नायलाय नै नायाखै नै समायना नै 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 समायना एबार नायदो एबारसो नायबाय मा इयोथ' ना हो गारि फैदो नै उन्दुलांबाय नै अन्थावथावथार न' खाथिनि सल' दामना होदोंमोन आं दसे ओमफ्राय दसेनो उन्दुलांबाय जोब्राबबाय दंखायोमोन ओमफ्राय उन्दुनो ओंखारखादोंमोन होनदों बिमाया उन्दुनो ओंखारबाय इदि जायो नुयो दा उन्दुलांमारबाय दसे थानानै दा उन्दुसै बिराद गोबावनि उनाव आगै रिजुआ लोगो हमनो फैदों आंखौनो आइसाना न'आ इयावनो खाथियावनो नालाय ओंखायनो लोगो हमफैबाय आरो जोंहा गय जादों गय जादों ओंखाम जाना फैदों ओइ नंगौ र' इसोरखौ न'आव थानायावनो फन खालामहरगोन खोमा आरामसे दुगैनानै मेथाइ सेथाइ लायनो हरगोन होनना भाबिबाय गैया जि गोजौलै मालाय आगैया ओमफ्राय आंहा गाहाय जि अन्थावथावलाय गथ'आ नायलाय नै लोगोफोर गिफ्ट लाना फैबावलायदोंसो आं नायो थेंक इउ आगै थेंक इउ नों आखाइजों हेबनाय बिराद मोजां हेबदोंथ' आखाइजों हेबनाय बाबुनि इमान बरिया हेबदों आखाइजोंनो बेसेबां मोजां नुखादों आङो इमान मोजां बेग हेबदों नायलाय आगैया गावनि आखाइजोंनो ओमफ्राय फानोबालाय होमबा सोरबा अर्डार खालामबा नों हेबना हरनो हागोनथ' आखाइजों हेबनाय बुस्थु आखाइनि खामानि रोंना लानाया बिराद मोजांनि खामानिसो ना मोजांनि बाथ्रा बुङो नोंथ' होमबा आं हेबनोबा हेबगोन गेदेरबाबो जि मडेलनिबाबो नोंथांमोननोबो सोरनोबा नांगौबा खोन्थाहरनो हागोन आरो मेकआप आर्टिस्ट जे खनसे जे आंखौ मेकआप खालामदोंमोन बे आगैयानो आरोना रिजु आगै रिजु नायलाय जि पसन्द जादों आर'नाइनि ना एकदम स्पेसियेल बेग आंबो हेबनो खोथा हरगोन र' आर'नाइनिखौ आलायना आलायग्रा बिसोर मालाय बेनिफ्रायनो फिलफिला लाना थाङो Is ini cinta dah. Oh kasih ya. Sini dia. Bye.
जोंसो दानासै दाजायो जोंसो दाना थाङा नाखथावा थाबा थाम दिदो बोथोरा जि गरमखाना ओमफ्राय दिनैहायसो लाफिनबाय आरोना आङो ब्लगखौ मैयाथ' बे आगै रिजुमोना आंखौ लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहा आङो ब्लगखौनो लानाय जायासै बिसोरखौ एगारहरखांनानै नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ होनो नागिरदों आङो बेनो आरो नोंथांमोननि सोंनाया जे जों जुदा जासिगोन नामा माने गुबुन जासिगोन नामा बेलेगाव थाहैसिगोन नामा इदि आरोना गोबाङानो बिदिल' सोंथि सोंदों आंखो ओमफ्राय बिनिखायनो आङो खोन्थानो सानबाय आरोना जोङो जेबो बिदि सानाखै आरोना बेलेग जानो बा आलदा थाहैनो बिदि जेबो सानथ'वाखै जोङो आरो जेबो बिदि सानाखै आरोना ओमफ्राय न'आथ' जेनेबा खानो नांखागोन सानसे नङा सानसे बयबो मोनसे मोजां न' खानानै थानो बा मोजां न' गंसे लुनो बयबो सानखायो जानांगौ ओंखायनो जोंहाबो दा नाजागासिनो दङ मिथिया बबेसिम मोनहैगोन बेसेखिनि आग बारायनो हागोन मिथिया जेसेबां जि आग बारायो नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन आरोना आंथ' ब्लग भिडिअ बानायबायानो थाखाय जिहेतु बे आङो न' खाहैनायनि ब्लग होनायनिफ्राय जिथियानिफ्राय आङो न' खानो थांनाय बा ओजों थांनाय जेराव न' खादों बेयाव थांनायनि ब्लग लाबोबानो नोंथांमोना माने सोंहरो आरोना माने बेलेग जानोसै नामा मानो बेलेग जानो सानखो इदि आरोना कमेन्टआ ओमफ्राय बिदि जेबो नङा आरोना आगैमोन जायफोरा सोंहरदोंमोन ओमफ्राय बेनो आरो आंनिफ्राय नोंथांमोना सोंदोंमोन नालाय ओमफ्राय न'आथ' माला ओंखारगोन मिथिया दासो जागायगासिनो नोंथांमोनाथ' ब्लगाव नुखाबायानो ओमफ्राय आरो आंथ' ब्लगानो लाबोबाय थाखायो सानफ्रामबो नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन आरोना बेसेबां आग बारायखो बेसेबां मा जाखो गासिबखौबो नोंथांमोना नुलांबाय थागोन ब्लगखौथ' आं बानायखायो ब्लग बानायालासिनोथ' थानो हाखाया ओमफ्राय बेखिनियानो आरोना आंनिफ्राय जों जेबो बेलेगाव थाहैनो नागिराखै हाजबेन्ड वाइफ सानैबो बेलेगाव थांसै नामा आलदा जानो गोसो जाबाय नामा इदि आरो सोंनाया आं जेबो आलदा जानो गोसो जायाखै थोबसेबो आंनाव बेफोरबायदि साननाय फैया आरो आं साना आरोना इयुनावबो मालाबाबो ओमफ्राय बेनो आरो ओमफ्राय ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आङो मैयानिजों नै दा आं जिखिनि लागासिनो भिडिअ बेखौ आङो एडिटिं खालामना होनोसै आरोना मैयाथ' जोङो मोनाब्लिसो मोनफैदों आरोना हजोंनिफ्राय ओमफ्राय दा नै बिराद गरमखा सान्दुं गोसाथार दिनैबो ओमफ्राय दा सानजौफुनि संनो जाबायानो आरोना ओमफ्राय आं बे सानजौफुनि संनाय मानायफोरखौ दिनैहाय ब्लग लाथ'ला नङाबा बिराद गोलाव जागोन ब्लगा गोलाव जाद्रायबाथाय ब्लगा सोरबा नायनो टाइमबो मोनस्लाबा रखम जायोना दा सानजौफुनि संनो सम जाबायानो आरोना स' नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आरो बिराद ब्लग माने होनो गोनां दङ आरोना आंहा मोनथाम मोनब्रै दाखालि आगैमोन फैनाय माखायाबो होनायानो जायाखै दासिमहालागिबो ओमफ्राय नैबे आङो जिखौ दा बर्तमान मैया थांनानै फैबाय बेखौसो नै दिनै दा आपल'ड खालामनो नागिरदों आरोना आङो नङाबा सिगाङावनो बानायना दोननाय ब्लगा आंना दङआनो मोननै मोनथामसो ब्लग दंबावोआनो एडिटिंखौनो खालामनाय जायाखै आरोना स' बेखिनियानो दिनैनि ब्लगा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय